लोगोफोर गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय लोगोफोर आं किचेनावहा दङना एवगासिनो दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय बोथोरा दिनै ओरैबायदि गुसु, बेनिखायनो आङो जि जोमगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर माने ओरैनो 10थासो जाखाबायमोन, थेवबो आं गोजांनानै जि जोमनानै दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे जाबाय लाफा सायनानै दोनदों, ओमफ्राय ना फ्राय खालामगासिनो दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबेथिंहाय बयलारबो दङ, बयलारबो एवगोन आरोना आं लोगोफोर। माने आलासि खबर हरनानै दोनदो, आलासिफोर फैगोन आरोना लोगोफोर हाबानि खबर होनो थाखाय। बिनि थाखायनो आङो माने संगासिनो दङ आरोना ओंखाम संग्रा न'आवहा दायो ना फ्राय खालामगासिनो दङ आङो। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआबो बिदिनो संनाय खुरनायानो जागोन। स्टार्टिङावनो संनाय आरिनाय नुदों नालाय, ओमफ्राय संनायानो जाखागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे जाबाय मुरि, आङो बे मुरिखौ माबा मोनसे खामानि मावखांबोला जालाय आरो मावलाय बेबायदि खालामगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे जाबाय मटरखौ आङो बयलार बेदराव होगोन आरोना, मटर आलु ओमफ्राय बयलार एवगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दा फ्रिजआव दोननायखौ लांफैबाय, आङो माने जिरनानै लानोसै आरोना बे मटरखौ लोगोफोर। ओमफ्राय नैबे दाउदैया न' खाथिनि बायनानै लाबोदों आरोना, दैसेयाव 10 थाखा खरि 40 थाखानि। ओमफ्राय आं दायो नै बयलार बेदरखौ एवनो स्टार्ट खालामबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो बे बेदरखौ ओरैबायदि मोजां बयल खालामनानै लाग्रोखादों लोगोफोर, ओमफ्रायसो आं एवदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे साहा फुदुंदों आरोना आं लोगोफोर। बाबानि लोगो फैदों नामानो बाया खोन्थादों आरोना, ओमफ्राय बेनिखायनो आङो साहा फुदुंगासिनो आरोना फारसेथिं। ओमफ्राय नैबे जाबाय पनिर, ओमफ्राय माने आलासिया सासे मिरामिस जायोनो, ना बेदर जेबो जाया, बेनि थाखाय पनिरबो लाबोनानै दोनफैखादों आरोना। ओमफ्राय नैबे मटर पनिर आलु होनानै आं भाजा बानायगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबे जाबाय बयलारावहा होगोन मटर आरो आलुआ। ओमफ्राय नैबेथिं साहायाबो गोदौबाय लोगोफोर, आंहा माने साहाखौ हैनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आंना बयलार बेदरा जि मोजां फ्राय जाखाबाय, बेनिखायनो आङो नैबे मटर आरो आलुखौ होनोसै लोगोफोर। ओमफ्राय मोजां एवफिननोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै साहायाबो आंना जाबाय, साहाखौ हैनानै लाग्रोनोसै लोगोफोर। ओमफ्राय नैबे काप साथामनि मोनथाम लानोसै आरोना कापखौ। बेयावहा जोंहा जि मोजां जाबनानै दोनदों आरोना लोगोफोर, सुनानै दोनखाजोबो बेयावहा। दायो आं साहाखौ हैनानै लाग्रोनोसै लोगोफोर। बिनि उनावहाय साहा होना फैनानै आङो नैबे लाफा मैगंखौ एवख्रबनानै लाग्रोबाय आरोना लोगोफोर, मोजां एवख्रबनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय बेनि उनावहा दै होगोन आरोना लोगोफोर। दायो आङो दै होबाय, आं दै गुदुंसो होदों, मानो होनोब्ला दै गुदुं होयोब्ला ओंख्रिफोरा थाब मोनो आरोना लोगोफोर। बेनिखायनो आं दै गुदुं होदो। दा दै गुदुं होनाय लोगो लोगोनो ओंख्रिया गोदौखासिगोन आरोना लोगोफोर। नै नायदो, गोदौखाबाय लोगो लोगोनो दायो बेखौ मोजां गोबाव गोदौ होनोसै आरोना लोगोफोर। ओंख्रिया ओरैबायदि मोजां ग्लब ग्लब गोदौखाबाय लोगोफोर। फाइनालि लोगोफोर ओंख्रिया मोनखाबाय लोगोफोर आंहा। जोंनिया मैगं होननानै बुङो नालाय, बेनिखायनो खुगायाव मैगङासो थाब फैबाय थायो आरोना, ओंख्रि बुंनोनो बावगारो ओमफ्राय लोगोफोर। ओमफ्राय आङो दायो पनिरखौ एवखांबाय, बेनि उनावहाय आं नैबे आलु आरो मटरखौ एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर। ओमफ्राय बेनि उनावहा
मैगङा गोदौखांनायनि उनावहाय आङो पनिरखौ होगोन आरोना लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। ओरैजाय आंहा नै ना फ्रायाबो जाबाय लोगोफोर, ओमफ्राय नैबे जाबाय बयलार आलु आरो मटर भाजि, ओमफ्राय नैबे जाबाय लाफा ओंख्रि बेबो जाबाय, ओमफ्राय पनिर भाजायाबो मोनबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि गोथाव नुखाबायना लोगोफोर, आं दायो संख्रि साखिनोसै। वाव लोगोफोर, ओरैबायदि गोथाव जाखादो लोगोफोर, आं ओरैनो बुङाखै दै, खसासो बुंदों, गोथाव जामारदों लोगोफोर पनिर आलु भाजा संनाया। ओमफ्राय लोगोफोर नै जोङो दायो रौता थांनो ओंखारबोबाय। रौतायावहा आङो बोरायखो माबा माबि गाननाय जोमनाय देलायनाय आरो बेबिनि थाखायबो गोबां बुस्थु बायनो दङ, बेनि थाखायनो आङो रौता थांनो होननानै लिंबाय थाबाय आरोना। ओमफ्राय दायो जोङो रौतायावहा थांगासिनो दङ आरोना। ओमफ्राय गावनि खामानियाव थांदोंमोन बोराया, दिनै स्कुलबो गैखायामोन नालाय, ओमफ्राय आङो लिंहरबाय आरोना, आंखौ रौतायाव दसे लाना थां, आं बायदिसिना बुस्थुफोर बायनो दङ होननानै। ओमफ्राय बोराया आंखौ लांफैबाय, दायो जोङो थांगासिनो दङ रौतायाव। ओमफ्राय नै बियो जोंनि गामिनि लामा लोगोफोर, दायो जोङो मेन मा बुङो जोंनि गामिनि लामाथिं फैगासिनो दं आरोना। ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो रौता। नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ। ओमफ्राय नै जोङो दायो रौता टाउन मोनबाय। रौता टाउन मोननानै आंखौ सोंबाय मा बोराया मा बुङो, नों मा मा बायगोन होननानै। ओमफ्राय आङो बुंबाय गोबां बुस्थु बायगोन, बाबानिबो माबा माबि, मामानि माबा माबि गाननाय जोमनायबो बायगोन इदि बुंनायखाय, ओमफ्राय आंना बोराया बुंबाय होमबालायथ' उदालगुरियावनो थांस्रानोसै बिशालावहा इदि बुंबाय आरोना। मामानि ड्रेसफोरबो बायगोनबालाय बिशालाव थांनोसै उदालगुरियाव होनना बुंनायखाय, अब्लालायथ' होमबालाय होनना बुंबाय आरोना। ओमफ्राय टाइमा 3ता जाबायमोन आरोना बे समावहा। ओमफ्राय 1 घन्टानि टाइम होनानै ओमफ्राय थाबनो थांनानै थाबनो फैफिनगोन होननानै बुंनायखाय, ओमफ्राय जोङो दायो उदालगुरि थांगासिनो दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै जोङो उदालगुरि थांनाय लामाथिं फैबाय रौतानिफ्राय, दायो जोङो उदालगुरि मोनबायानो आरोना नै लोगोफोर, दसेनो मोनखायोहाय लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर, आं उदालगुरियाव फैया जि गोबाव जाखाबायमोन, बोसोर मोनसेयानो जाबायमोन। थांनाय बोसोर आंनि हाबानि सिगाङाव आं हाबानि दख'नाफोर बायनो फैनायानो उदालगुरियाव, ओमफ्राय जि गोबाव बोसोरसेनि उनावसो दिनैसो आं उदालगुरियाव फैनाय जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै जोंहा उदालगुरि मोनबाय, नै बिशाल मोनसिगोनानो लोगोफोर।
ओमफ्राय नै जारौआबो मा बुङो लंपेन्ट नायगासिनो दङ आरोना बियो। ओमफ्राय आंबो मा बुङो कुर्तिबो नायदोंमोन आरोना, ओमफ्राय आं आंनि पसन्दनिखौनो मोनासै आरोना लोगोफोर, बेनिखायनो आङो मा बुङो लानाय जायासै आरोना। आं दिकियाजुलि आस्करनाव थांबासो बायनोसै आरोना, ओमफ्राय आं बेयावहा माने आंनि पसन्दखौनो मोनासै आरोना कुर्तिखौ। ओमफ्राय आङो मा बुङो सर्ट कुर्तिबो नायदोंमोन आरोना जिन्सजों गाननो होननानै, ओमफ्राय आंनि थाखाय नङा दै, बेलेगनि थाखायसो नायदोंमोन आङो। ओमफ्राय मोजांखौनो नुवासै आरोना, आं बारा आंनि पसन्द मथेखौनो मोनासै, बिनि थाखायनो आं लानाय जायासै आरोना। ओमफ्राय नै बेफोरबो कुर्ति गोजा, ओमफ्राय आंनि पसन्द नङा आरोना बेफोरो, गोजां बोथोराव गाननाय गोनजासो बेफोरो, एसे गुदुं टाइपनि आरोना, ओमफ्राय आं बारा पसन्द जायासै आरोना। ओमफ्राय बोरैबा आंनि पसन्दनि नङा आरोना, बेखायनो आं लानाय जायासै। ओमफ्राय मात्र माने बेबिनि थाखाय लाबाय, ओमफ्राय जोंहा प्रिन्सेसनि थाखाय लाबाय, ओमफ्राय जारौनि गस्लाफोर लानाय जाबाय आरोना। ओमफ्राय आंनि कुर्तिफोरखौ लानाय जायासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जारौआ जि लंपेन्ट नागिरगासिनो दङ, गावनि पसन्द नागिरबा मोनाखै, बेबो नागिरगासिनो दङ आरोना लोगोफोर। लायोना मायोथाय बिसो दङसै आरोना, नै लंपेन्ट ओरै बासिगासिनो दङ जाहा जारौ सनाया। ओमफ्राय लोगोफोर नै जोङो बिशालनिफ्राय फैफिननानै ओमफ्राय नै जारौआ गस्लाफोरखौ माखो लाखोथाय, ओमफ्राय माने आंना बेबिया गाबना होनायखाय आं गारियाव जिरायफैबायमोन आरोना। ओमफ्राय बिसोरो बिमादैदो ओमफ्राय गावजों माबा माबि बायनानै मा बुङो लाबोनायखाय आंनो देखायगासिनो दंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जोङो रौता सफैबायानो लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर, बाय बाय।